जा गोथाव जाबाय जाबावसै आं आरोबाव जा बिहिर अमा बेदर लायनो नागिरदों आं बाहाय जा अखाबो हागासिनो मा हांनाय बेदरखौ हाफ्लेनानै लाग्रोजोबनोसै ओमफ्राय सामब्रामखौ हानोसै जा साइज जाबाय गोथाव मोदोमजोब्बाय बेदरखौ हाफ्लेजोबनानै लाग्रोनोसै आरामनो गुदुंथार जा गोथाव जानोसै आङो बानलु गोथाव लागायनोसै बानलु सिफ्लेबाय आयौ जा गोथाव जाबाय जा गोथाव लगायखांबाय आङो जानोसै एबार जा गोथाव मोदोमबाय अमा सावनाया जाजोबगोन आं बे अमा बेदरखौ ओमफ्राय बियो मैथाजों आलुजों ओंख्रि जा गोथाव जा गोथाव गोथावथार
बेखौ जाबावसै आं आरोबाव जा बुरजा जाबाय आं